Thank you. The dynamic president of All Bodo Students Union, Dipen Boro, and his colleagues, the former Vice Chancellor, Dr. Bharadwaj, our Anil Boro, Jogesh Deuri, the distinguished representatives from Bhutan. There are 2-3 gentlemen from Bhutan here, office bearers of these functions of APSU Convention, and most importantly, the students and my brothers and sisters, आइफोर आरो आफाफोर आरो आफाफोर निफ्राय साबसिना जागोन आंनि बिनानावफोर आरो फंबायफोर कारण दिनैनि जे जथुमनायाव आं सानो बैसो हिसाबै हयथ' आंनो देरसिन दिनै गतिके नोंसोर जा जेसेबां दङ बहाय आंनि फंबायफोर बिनानावफोर नोंसोर आबसुनि मिटिंआव गोबावनि उनाव दिनै सुबिदा मोनदों फैनो थाखाय बेनि थाखाय आबसुनि सभापति दिपेन बर'खौ आं धन्यबाद होयो दा बर' भाषाया ओरैबायदि प्रग्रेस जालांबाय आङो हयथ' फ्राय बर' लिरनायखौनो बुजिनो हाला मा लिरनाय जायो गोदान गोदान शब्दआ फैबाय जोंनि समाव जों एसामिस मिडियामजों फरायना फैनाय मोजाङै फरायनो बर'नि कुतुब सुबिदाखौ मोना जोंनो फरायनो जों असमियानि बा रमान स्क्रिप्टनि लिरोमोन पार्सनेल लेटार्सआव दा किन्तु एखेबारे एलपि स्कुलनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फोरोङो जायो बेखौ आरो सोलोङोबो जाहैबाय खुब गर्बनि खोथा बियो जे गावनि भाषाजों लेखा फरायनो हानाया मस्त मोजां खोथा जोङो बाराद्राय माने जोंखौनो साबायखर होनो दरकार जोङो बयबो बे जोंनि स्ट्रागोलाव प्रत्येकानो कन्ट्रिबिउट खालामबाय आरो जों जा मोनबाय जे जोंनि भाषा बियो होननानै किन्तु भाषा मोनबाय होननानै जे जोङो खालि जोंनि भाषाखौल' फरायगोन बियो मोजां नङा जै जेला जों बर' भाषानि प्रथम जे जोंनि भाषाजोंसो जों सोलोंगोन होननानै बियोमोन बे समाव जोंहा स्पिरिटआ दस्रामोन स्ट्रागोलनि स्पिरिट मोनसे जे मोनथारनांगौ जोङो सानदोंमोन जे जों खालि बर'खौल' फरायगोन ओमफ्राय इंराजिखौल' फरायगोन जों जेखौबो फराया होननानै आंबो सेंग्रा समाव बिदिनो सानोमोन दा दुनियाखौ नुबाय आङो बैसो जाबाय मा बेनि लकसाना मा बेनि लाबा मा बेखौ बारासिन मोजाङै साननो हाबाय आङो दा नुबाय आङो केबल बर' आरो इंलिस फरायनानै जोङो उन्नति खालामनो हाया दस्रा भाषाखौबो फरायथारनांगौ हिन्दीयानो जाथों असमियानो जाथों बेंगलियानो जाथों बा जिकुनु भाषा जेसेबां भाषा रोंनो हायो एसेबांनो मोजां दा कयेकटा उदाहरन होनि आङो आंनि न'नि मानसिनि आंना सासे आंनि न'नि सिख्ला दङ LLM पास खालामबाय बियो ल'नि MAजों समान LLM क'क्राझारनिफ्राय फैनाय मानसि असमिया फरायाखै दा आसाम जुडिशियेल सार्भिसाव परीक्षा होनो थाखाय असमियाखौ रोंनांगौ असमियाखौ रोङाब्ला नों परीक्षाखौनो होनो मोना नोङो पासखौनो जाया नोङो दा असमियाखौ फरायनो थाखाय बे आंनि न'नि मानसिया बोसोरनै प्राइभेट टिउसन लाबाय बेखौ सोर फोरोंदों
असमिया बा बेंगलि बा बर'आ नङा ओइ सासे बिहारनिफ्राय फैनाय मानसिया सासे सिख्लाया आंनि न'नि मानसिखौ असमियानो फोरोंदों बे असमिया रोङाब्ला बियो परिखाखौनो होनो मोना दा असमियाखौ रोंनानै हयथ' गोबां दाबो रोङाखै थेवबो देग्लाय परिखाखौ होबाय बियो प्रिलिमिनारिखौ पास जाबाय दा मेइनखौ होबाय मेइननि रिजाल्टखौ नेगासिनो दं बेयो मोनसे उदाहरन आरो मोनसेया सासे कलेजाव आंनि न'निनो मानसि गसाइगावआव फरायो सानसेखालि बावाखै बियो 2-3 मासनि सिगां घटना बियो गसाइगाव सार्कोल अफिसाव मोनसे खामानि दङ बेहा मावनो गावनि सार्टिफिकेट लायनांगौ इनकाम सार्टिफिकेट ना माबा थांबाय बे सार्कोल अफिसाव बे खुदियाया असमियाबो रोङा बेंगलिबो रोङा हिन्दीखौबो एफा एफाल' रोंगौ दा थांनानै नायबाय सार्कोल अफिसाव गसाइगावआव बर' रोंनाय मानसियानो गैया बे दिनाव जे थाङो बियो हयथ' बर'नि एमप्लयिसफ्रा गैयामोन रावजोंबो रायज्लायनो हायाखिसै बियो गावनि खामानिया जायाखिसै फैफिनबाय न'आव बा नुवा होमबा जा लकसाना सोरनि लकसाना जोंनि गतिके भाषाखौ फरायथारनांगौ पार्टिकुलारलि बिसेसकरि असमिया हिन्दीखौ फरायथारनांगौ बा बेंगलिखौबो दं बेखौ फरायथारनांगौ बिसोर मोनसे खाथिनिनो भाषा जोंनि दिनाव जोंनो नांगौ जेसेबां जों फरायनो हायो जोंनिनो मोजां बियो बिसोरथ' सानो नोंसोर फरायलागि दा फराय जोंहा जेबो गैया किन्तु फरायनाया बेनिफिटआ जोंनि थाखायसो लाबा जोंनि थाखायसो गतिके बे स्पिरिटखौ लाखि जे बर'नि फरायनायखौ जों गद्य खालामो जों मातृभाषा जाय बिदिल' फरायथारगोन जोङो किन्तु दस्रा भाषाखौ फरायैया बियो भुल बियो फरायथारनांगौ बेखौ बियो मोनसे सेकेन्डआ थिग আছে बर'नि सोलोंबाय जोङो किन्तु दाबो जोङो मोजाङै मा उच्चारण खालामगोन बेखौ जों दाबो साननो हायाखै आङो दा मोसाहारिखौ जों सानो जे जोङो माने मोसानि बंस'मोन बे समाव बर'फोरनि किन्तु सोरबा हयथ' बुंनो हागौ ना मोसाहारिया नङा मोसाहारिया जाय मोसाग्रामोन डान्सिं खालामग्रा नङा होमबा दा बबे मोसाहारि बे मोसाग्रा ना बे लख्रा मोसानि जातिनि मानसिजोंलाय बेखौ क्लेरिफाइ जाया ओमफ्राय प्रनाउन्सियेसना खायफा लिरो मोसाहारि खायफा लिरो मोसाहारि खायफा लिरो माचारि खायफा लिरो दस्रा धरनै माने खुनु मोनसे इउनिटि गैया जे कारेक्ट प्रनाउन्सियेसना मा जानांगौ बेफोरखौबो सोलोंनांगोन जोङो अनेक माबा दङ प्रनाउन्सियेसन दं एक्सुवेलि बर'फोरनि थाखाय मस्त दिगदार दस्रा भाषाखौ मोजाङै सोलोंनानै प्रनाउन्स खालामनो हाया खारन जोंनि निजाखौनो जोङो मोजाङै प्रनाउन्स खालामनो हाया फोथार बहाय फोथार होबाय नोंसोर किन्तु हयथ' फोथार माने मा पि बा एफ बा पि एइच बे फोथार ना फोथार बेखौबो जोङो मोजाङै दाबो साननानै दाबो जों प्रनाउन्स खालामनो हाया गतिके बे उच्चारणाबो मोजाङै थांनांगौ गावनि भाषाजों जेला मोजाङै उच्चारण खालामनो हायो दस्रा भाषानि उच्चारणखौबो नोङो मोजां खालामनो हागोन बेबायदिनो दा बर'फ्रा माने केवल भाषायावल' नङा दस्रायावबो खुब आवगायगासिनो दङ सिगाङाव थांगासिनो दङ 50 बोसोर सिगां जेला जों स्टुडेन्टमोन 50 बोसोर 60 बोसोरनि सिगां जेला आं शिलंआव फरायनाय समाव गुवाहाटीयाव सासे बर' दख'ना गाननानै थाबायनायखौ आं नुवाखै फरायनाय समाव आं शिलंआव फरायोमोन गुवाहाटीयाव फैयो जोङो शिलंआवथ' गैखाया बर' जोंनि बर' स्टुडेन्टस इउनियन जा दंमोन बेवहाय जोंनि हिन्जाव जे मिटिङाव फैयोमोन बेथ' दख'ना गाननानै फैयोमोन किन्तु गुवाहाटीयाव नुवाखै सासेबो ओरै नायदो नोङो बे गुवाहाटीयाव साबसे बर' दङ दख'ना गाननानै बर' ओंखारनाय दं दा भाषाखौ बयनिबो सिगाङाव जों रायलायो बर'नि बै दिनाव जोङो लाजियोमोन बर'नि रायलायनो थाखाय हाब मारै रायलायोब्रा जोंलाय बर' होननानै बेनो दा जोंहा एकदम उइथ प्राइड जोङो जोंनि भाषाखौ रायलायो बेसेबां चेन्ज जागोन नङा होमबा गुवाहाटीनि खोथा बुंबाय आङो दा ओरैबायदि मोनसे गुवाहाटीनि नामा बबेनिफ्राय फैदों
बे थंग्लानि नामा माबोरै फैदों नोंसोर थंग्लानि मानसि थंग्लानि मानसिया आंनि सिगाङावबो दिनै बुंदों बेखौ सिगाङावबो सानखादों आङो बे बर'नि राव बियो बर' शब्द बियो थंग्लाया थंग्ला नङा बर'नि बियो रावा थांग्ला बहाय माने गोदो समाव गिदिर गिदिर मैदेर फैनानै थाफैयो लख्रा फैनानै थाफैयो बहाय मानसिफ्रा हरदो तेजपुरनिफ्राय बा दस्रा फैनानै गियो बहाय फैनो है मैदेर दं मानो थांला होननानै बे थांला ओमफ्राय थंग्ला जाहैबाय बेनिफ्राय गुवाहाटीखौ अनेकानो माबायो दस्रा माने इन्टारप्रेट खालामो किन्तु आंनि मथ' नैबे लेखायावबो लिरदां बे खोथाखौ बे लेखानि खोथाखौ आं उनाव बुंगोन गुवाहाटीया बर' शब्द गय हाथाइनिफ्राय फैदों बियो गय हाथाइ दा गुवाहाटीया माबोरै बेखौ एक्सेप्ट खालामनो जोंलाय गुवा माने गय नङा होमबा हाथिया मैदेर जाहैबाय गयजों आरो मैदेरजों मा कानेक्सन दं किन्तु गयजों आरो हाथाइजों एखेबारे फुरा कानेक्सन दं ओरैबायदि गय जायोमोन बे दाबो जायो गुवाहाटीनि साराउन्डिंसाव आसे पासे एसेबां जायगा दङ बहाय ओरैबायदि गय खेथि खालामनाय दंमोन जे गामिनि मानसिफ्रा फैनानै लाबोयो गयखौ गुवाहाटीयाव फानफैयो बे टाउनाव बेनिफ्रायनो बियो गय हाथाइ ओमफ्राय गय हाथाइ गुवाहाटी जाहैबाय बियो बिदि प्रत्येक रावआवनो मोनफा मोनफा मिनिं थायो दा किन्तु ओरैबायदि जाहैबाय बे लासैनो जोबलांनो नागिरबाय बियो बेखौ सिगाङाव बर' साहित्य सभाखौ बुंदों आङो दाबो बे आबसुनि सेंग्राफोरखौ बुंनो नागिरो आङो जेरावनि बर'नि सोदोब दङ बे सोदोबखौ लाखिनांगौ जोङो बेखिनि शब्दखौ लाखिथारनांगौ जे आंनि गामिनि खाथियाव मोनसे रेलवे स्टेशन दङ बे रेलवे स्टेशना नामा अरिजिनेल गामिनि नामा गुवाबारि बिसोर दोनबाय किन्तु जों बेखौ बुङो गयबारि नाम बुङो जों किन्तु बे संस्कृताइज्ड एसामाइज्ड शब्दखौ लानानै दा बेखौ गुवाबारि होनना बुङो बाट दिस इज नट द कारेक्ट थिं कारेक्ट वार्ड इज गयबारि बियो खोनाबाय बेबायदिनो जेला सोलायगोन नों 100 बोसोरनि उनाव जोङो नुनाय नंला जे बर'नि रावा फाय गोमाहैखो जों बबेनिफ्राय फैयामोन फाय थाङामोन बे खोथाखौ दा सान नोंसोर जों बर'फ्रा बबेनिफ्राय फैदों जोंलाय माब्रै दिहुननो हानो जोंलाय बेखौलाय बे बुरन्जिखौ मारै जों दिहुननो हानो बर'फ्रा बबेनिफ्राय फैदों जे सानजानिफ्राय फैदों ना साहानिफ्राय फैदों जोंलाय मोजाङै खोनासंनांला नोंसोर बबेनिफ्राय फैदों जोंलाय जोङो सानजानिफ्राय फैदों साहानिफ्राय फैदों जोङो सानजानिफ्राय फैनायफ्रा सिगां फैनायफ्रा दिबां भेलि होनना बुङो दा दिबां भेलि दं दिबां भेलि आपार दिबां भेलि लयार दिबां भेलि दङ बेनिफ्राय फैदों जोङो दि शब्दआ एखेबारे बुरन्जिजों कानेक्टेड शब्द बियो दिया बर'नि मा दैनिफ्राय दि जादों जे दिबां दैयाव जेराव बारा बां बोहैनाय दै दिबां भेलिनि बे दिबां भेलिया चाइनिज बर्डाराव दा अरुणाचलाव दं बियो आपार दिबां भेलि लवार दिबां भेलि बेनिफ्राय फैदों खय बोसोर सिगाङाव फैदों बेखौ बुंनो हाया किन्तु 4-5 हाजारनि सिगां फैनाय बे दाबो रावा दङ बर'नि रावानो दिबां ओमफ्राय दिसां दिख्रं दिहिं बुरि दिहिं डिब्रुगड़ सदिया दैया दहाय बोयो सदिया गासैबो बर' रावजोबगोन बियो बे दै जेराव दङ आहमफ्रा 1200 सननि सिगां फैदों अखमाव दा बिसना खुब माने खम रावानो थांनानै दं बे नामाव गैया बिसना जोंनिया दाबो बर'फोरना ओरै बुरजा दङ जे खालि दिखौनो मोनगोन नोङो आप टु 30टा
तिस्तामफ्राय पागला दिया काल दिया बे दैया गासिबो दंजोबो आसामनिफ्राय थाङोब्ला नोङो बांगालसिम दंजोबो तिस्ता भेलिसिम दंजोबो थारमाने बर'फ्रा बाहायबो दंमोन हजोंफ्राय बर' शब्दआनो जादों बौद्धनिफ्राय फैनाय बौद्ध भुटाननि मानसिफोरखौ बौद्ध होनना बुङोमोन जों तिब्बेतनि मानसिफोरखौ जों बौद्ध होनना बुङोमोन तिब्बेतनिफ्राय जों फैनाय साहानिफ्राय ओमफ्राय चाइनानिफ्राय ओरै फैनाय जोङो दिबां भेलिनिफ्राय दा मोननैनिफ्राय फैदों जोङो एखे गदानो दा दिबांनिफ्राय जे फैनाय बिसोर मस्टलि बिसोरखौ दा जों डिमासा हिसाबै नुयो आरो मा डिमासा डिमापुराव जा केपिटेल खालामदोंमोन बिसोर डिमापुर बेवहाय 2-3 हाजार बोसोरनि सिगां दा जोङो बे खोथाखौ फाय मोननो बे खोथाखौ बुरुन्जियाव मोनजोबगोन गासिबो बुरुन्जि जाय फरायनो गोसो बे फरायनाय बे बुरुन्जिखौ मिथियैनि थाखायनो जोङो दाबो माने गावनि बेकग्राउन्डखौ मिथिया जों बिसि सिगां जोङो बे रायजोआव फैदों जोंलाय बर'फ्रानो सबसे सिगां फैनाय बे रायजोआव बै आसाम रायजोआव आसामनि नाम नङामोन बे समाव नामानो गैयामोन कालेक्टिभ नाम ज' नाम लेंनाय गैयामोन उनावसो आसाम जाबोदों आसामा अनेक 300-400 बोसोरनि सिगां जादों आसामनि नामा बिनि सिगाङाव दस्रा नाम दंमोन किन्तु बर'फ्रानो सिगां फैदों आरो बर'फ्रा मा परिचय दं बेनि परिचया जादों बे शब्द नेपालाव मोनसे दै दं मेची रिभार बर'फोरखौ होनो बड' काछारी मेच डिमासा काछारी लालुं काछारी टिवा काछारी सतिया काछारी गासिबो जोब गतिके बे गासिबो रिलेटेड गासिबो खोजफोरबो गासिबो रिलेटेड जों गासिबो एखे बंशनिफ्राय फैदों जोंनि एखे एनसेस्ट्रिनिफ्राय नुजानानै फैनाय जोङो 4-5 हाजार बोसोरनि सिगां दा बे सभ्यताया दाबो जोंनाव दङ जेला बर'फ्रा फैयो बेवहाय मोनथाम जिनिस लाबोदों 100 बोसोराव नङा 200 बोसोराव नङा हयथ' 1000 बोसोराव हयथ' 50 बोसोराव फैबाय थाफैबाय गोदोथ' बिदि लामा सामा गैया गारि गैया आथिं थाबायना फैबाय नों बहाय थाबाय नोङो 100-200 बोसोर ओमफ्राय दस्रा फैबाय दस्रा लामाजों बै 50 माइल दस्रायाव थांबाय बहाय दस्रा थाहैबाय बिसोर खुनु मोननैजों कानेक्सन गैया माब्रै थांनो थाबायनानै थांनो हाया मैदेर दं मा दं लख्रा दङ दै बारनांगौ बे हिसाबै जोंनि भाषाया एफा बेलेग जायो आरोखि दा प्रत्येक जातियावनो बे भाषाया बेलेग जायो बे टाइमखौ लानानै दस्रा जायगायाव थानानै दाथ' इजिसै मुभमेन्टआ किन्तु बै 3000 बोसोरनि सिगां सिन्था खालाम माबायदि अबस्थाया दा जोंनि जेलाव बहाय फैयो बर'फ्रा मोनथाम जिनिस लाबोफायो मोनसेया हयथ' दस्रा जातिनि मानसिया बेखौ बिसास खालामनो हानाय नङा किन्तु आं बुङो जे साहा बिफांखौ टि होनना जा बुङो साहा बिफांखौ बर'फ्रानो लाबोदों हयथ' 3000 बोसोरनि सिगां जेला जों फैयोमोन बे समाव बर'फ्रा साहाखौ लाबोफादों किन्तु बे साहाखौ बिदि लोंनो लाबोआखै बिसोर बे साहाया माने गिदिरबो जायो आरो बेनिफ्राय जेला नोङो एसे लोमजायो बा माबायो हयथ' बिसोरो बेवहाय चाइना बा तिब्बेताव बिसोर बे साहा बिफांखौ बिलाइखौ फुदुंनानै लोङोमोन लोंनानै जेला एसे मोदोमा मोजां जायो एसे मुलि हिसाबै बाहायोमोन बिसोर दानि बायदि साहा लोङा बिसोरखौ मुलि हिसाबै बाहायोमोन जे लोंनानै मोजां मोनो बेखौ लोंनानै बिनि बिलाइखौ फुदुंनोबा दैयाव फुदुंनानै लोङोब्ला मोजां जायो बे हिसाबै बिसोरखौ लाफादों बिसोर बिनि 1000-2000 बोसोरनि उनावसो जेला ब्रिटिशफ्रा फैयो ब्रुस ब्रादार्स बिदा फंबाय सानै ब्रुस होननाय दंमोन बिसोर डिब्रुगड़आव नुबाय बिसोर साहा बिफां बेखौ आलिपुराव फाथायहरबाय जे एक्सुवेलि साहा बिफां नंना नङा बेलाय होननानै जे बटानिकेल गार्डेन्स अफ इन्डिया केलकातानिफ्राय बिदि सार्टिफाइड खालामबाय हो बे साहा बिफां बियो बेखौ चाइनानिफ्राय लाबोनाय सोर लाबोगोन बेखौ थिग नङा किन्तु दासो उनाव मिथिबाय जोङो बर'फ्रानो लाबोदों बे साहाखौ प्रथम
डिब्रुगढ़ थिङै तिनसुकिया थिङै बै दिबां भेलि खाथि थिङै बेखौ गायना लादों बिसोर गावसोरनि थाखाय बे मोनसे साहाखौ बर'फ्रा लाबोदों मोनसेया मा लाबोदों एम्फौ बे जोंनि सि जुमग्राखौ मा होनोमोनलाय जोङो इन्दि सि एम्फौ बेखौ जोङो बिलाइ जाहोयो माबा बिलाइ मोनलाय बियो इन्दि बिलाइखौ जाहोयो जोङो बे केवल बर'आल' लायो बेखौ खुनु जाथिया लाया बिसोर दस्रा बिलाइ जाहैयो मालबेरि बा दस्रा बिलाइ जाहैयो बिसोर केवल बर'फ्राल' बर' हिन्जावफ्रा 10-15 किल'मिटार बेरायहैनानै बिसोर फाफ्लियाव गावनि बिखुङाव बानानै लाबोयोमोन इन्दि बिलाइ एम्फौनो जाहोनो थाखाय दस्रा जाथिनि नङा बियो खालि जोंनि बर'खौल' बानायो बियो गतिके बे एम्फौ बिदैखौ जेब्लानो फैयो खनसे टाइमाव फैयाखै सिगां बुंबाय आङो हयथ' 1000 बोसोराव हयथ' 20-25टा ग्रुपआ फैबाय बिदिनो जागासिनो दङ लाबोजोबो बिसोर दा बे इन्दि बिफाङा जोङो बिनि बिलाइखौ दाबो जाहोयो ओमफ्राय इन्दि दिहुनो बे 2 नम्बर 3 नम्बरा मा जे मानसिया सब माबायावनो जा ससाइटियावनो ओरैबायदि नांगौ मानसिनो केवल ओंखामल' जाया मानसिनो एसे नांदेरबावगौ ओंखामनो एसे बारा जेखौ लोङोब्ला एसे बोलोगोरासिन मोनो रंजासिननाय मोनो एसे स्पिरिटेड जायो बेखौबो लाबोफादों बे जौ बानायनाय एमावखौबो बर' हिन्जावफ्रा लाबोफादों गाव जेला फैयो बिसोर लाबोफादों बे एमावखौ रावबो बानायनो हाया जोंनि बर' हिन्जावफ्रा जेरै एमाव बानायो बेखौ रावबो बानायनो हाया केवल जोंल' बानायो which are actually these 3 items are the great contributions of the Bodos the tea the airy silk and this rice beer preparations the yeast of the rice beer preparation बे मोनथामा absolutely बर'फोरनि contribution बियो दा बेफोर खोथाखौ नोंसोर फाय मिथिनो बेफोर खोथाखौ मिथिनांगोन लेखा फरायनानै किन्तु ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैबाय जोंनाव बर'फोरनिल' नङा बियो प्रत्येक सेंग्रा मानसि लेखाखौ फरायनो बावबाय बिसोर हयथ' दाबो सोरनावबा सोंगोन आङो बेहाय दा सेंग्राफोर दङ बेबायदि लेखा खुनुदिन फरायफिनबाय नामा फुरा खुब समाव नोंसोर फरायाखै हयथ' भेरि फिउ साबा सानैसो फरायनानै दङ किन्तु बांसिनानो आजिखालि लेखा फरायनो बाद होबाय मबाइलाव चेट खालामबाय नोंसोर मबाइलजोंनो जे जिबना गासिबो जाजोबो बेखौनो साननानै लाबाय गियाना बारा गैला लेखा फरायबाय MA सिम किन्तु बेसेबां खोथा मिथिगौ आं गर्व खालामनाय नङा जोंनि दिनाव 60-70 बोसोरनि सिगां गामियाव जोङो मेट्रिक पास जाबाथाय ओरैबायदि मोनसे दायित्व फैयो जे गासिबो नोङो जेसेबां गामियाव गभर्नमेन्टनि सिटि फैयो बेखौ रायजोफोरनो फरायनानै बुजायनांगौ बिसोरखौ खारन इंलिस लिरजोबो बिसोर दानि बर' गथ'फ्रा बेखौ हागोन नामा बे इंलिसनि सिटि लिरना हरब्ला बेखौ फरायनानै बुजिनो हानाय इभेन बर'निखौबो फरायनानै बुजिनो हानाय नङा खारन एडुकेसननि स्टेन्डार्डआ जेनेरेलि इन्डियायाव बे डेभेलपिं कान्ट्रिजआव जेसेबां दङ एडभान्स कान्ट्रियाव नङा quality of education has come down it is rapidly come down खुब बारा माने नामायनानै फैबाय जे सेंग्रा सिख्लाफ्रा इकुइप जायाखै साख्रिया दं इन्डियायाव किन्तु बे साख्रि मोननायनि क्वालिफिकेसनखौ जों दाबो लानो हायाखै साख्रिया गैया नङा साख्रिया दङ जे साख्रियाव खुनु स्किल नाङा पुलिसाव जइन खालामनाय बा पिअनाव जइन खालामनाय बा केरानियाव जइन खालामनाय बे साख्रिखौ बयबो होनो हायो ओंखायनो लाख लाख मानसिया होयो 10टा भेकेन्सि ओंखारोब्ला 10,000 एप्लिकेसन फैयो गथ' साख्रिखौ खारन जों नागिरनो हाला जोंहा स्किल गैया गतिके स्किलनि दरखार
सोलोंनायनि दरखार आरो बेखौ सोलोंनोब्ला लेखा फरायनो दरखार लेखा फरायाब्ला हानाय नङा गामियाव नुबाय आङो एम ए फरायनाय दं बि ए फरायनाय दङ ओरैनो जनानै दं मा खालामनो आरो मोनसे अबजार्भ खालामबाय आङो बर' जाथिया दा जेरै जागासिनो दङ एक्चुअलि जोंनि हिनजावफोर गैयाब्ला सिख्लाफोर गैयाबा धंस जागोन बर' जातिनि चरित्रखौ बर' हिनजावफ्रासो लाखिनानै दङ जोंनि बर' हिनजावफ्रा बर' बिब' बिनानावफोर जा दं बहाय नोंसोरनो लाखिनानै दङ बर'नि डिगनिटिखौ बर'नि मराल केरेक्टार्सखौ सेंग्राफ्रा मा खालामो जौ लोंबाय जौ फेबाय नांलायबाय बबेहायबा थांनानै बुलायहैबाय खिन्थु जोंनि सिख्लाफ्रा दाबो थिगैनो दङ 99% जोंनि बर' सिख्लाफ्रा दाबो जौ लोङा खायफा बैसागुआव लोङो खिन्थु ओरैनो लोङा बिसोर एखेबारे बिसोरनो जोंनि जाथिनि बेखौ बासायनानै लाखिदों दाबो जे बर' हिनजावफ्रा आइडियेल बर' हिनजावफ्रा दस्रा जाति हिनजावफ्रा अनेक खर्मेसिन जोंना अनेक खर्मेसिन न'आव खामानि मावो माइ गायो ना गुरहैयो माइ हायो खुदियाफोरखौ नायो गासिबो खालामजोबनानै हयथ' हाथायाव थांनानै बिसोर फैसा खामायहैयो बिसोर दखान फिसा हैनानै साहा दखान खालामनानै बेबायदिखौ दा हौवाफ्रा खालामनो ला बर' हिनजावफ्रानो खालामजोबसै खिन्थु बर' हिनजावफ्रा मस्थ' गिदिर दायित्व बहन खालामबाय जातिनि उन्नतियाव जोंनि जातिनि उन्नतियाव बेखौ जेन सेंग्राफ्रा जेन बुजिनानै ला जे हिनजावफ्रा जेरै मोजां ससाइटि आरो गावनि खोथाखौ साननानै जे धरननि बिसोर जिबन जापन खालामो सेंग्राफ्रा बिदिनो खालामनांगौ आरो बर' हिनजावफोरनि केरेक्टारा एब्सोल्युटलि impeccable I can say that Bodo girls, Bodo women are entirely chaste except some aberrations they are entirely truthful एखेबारे सत्यबाजी बिसोर they are entirely dedicated to their work एखेबारे खामानियाव एखेबारे गोसो होनानै मावथारो बिसोर दाबो बर' हिनजावफ्रा I am proud of the Bodo women दा ओंखायनो बे दा गोदोनिफ्रायनो बर' हिनजावफ्रा बिदिनो ओंखायनो हाबा समाव जोङो गोदो मा खालामोमोन जेब्ला बर' सिख्लाया हाबा जायो हाबाया हौवानि न'आव जायो दासो बे एरियान कालचार जे होनना बुङो सांस्कृतिक कालचार जे होनना बुङो जोङो फिसाजोनि हाबाखौ दा जोंनि न'आव खालामनानै लानाय सोलोंबाय जोङो बे सोलोंनाय खिन्थु जोंनि प्रथम प्रेक्टिसा जोंनि ट्रेडिसना बर' सिख्लाया हाबा जायोब्ला फिसायनि न'आव खालामहैयोमोन आंनि दिनावबो जों बुङोमोन बदमाइसा गावनि बिसिखौ बिहाव बिखुनजो न'आवसो खालामनानै लाबोबाय बियो लाजियाबो होननानै जों सोंखारियोमोन बिसोरखौ लाजियाबो होननानै मानो खालामोमोन जों बर' न'लाय बर'नि कारना खुब मोजां कारना जादों जे बर' हिनजावा ओरैबायदि मोनसे एसेट माने माबा सम्पद जोंनि सम्पति बर' हिनजाव सिख्लाया उन्दैनिफ्रायनो मावफानानै बिफा बिमाखौ सहाय खालामनाय थाखा फैसायाव खामायनायाव सहाय खालामनाय गासिबो आंनि फिसाजोआ जुदि सोरखौबा हाबा खालामनानै थाङोब्ला आंनि बे सम्पदा the asset goes with her to the house of the bride groom हौवानि न'आव थांबाय बियो सम्पदा गतिके आंनो दाउरि नङा जोंहा reverse dowry Bodos have practiced reverse dowry because my asset has gone with my girl with my daughter I am a loser so to compensate this we had the reverse dowry दा
boy has to pay to the girl's parents. It's a symbolic. It is a symbolic why it is so. मानो होनो जोङो बे symbolic बियो हयथ' बै समाव दंमोन about 88 थाखा 50 थाखा बिदिनो बेयो माने बे फिसायखौ आरो फिसायनि बिमा बिफाखौ खिथानानै होनाय जे बियो आंनि सम्पदा नोंनाव फैबाय नोङो आंनाव बे थाखाखौ हरबाय बे सिम्बलिक सानफ्रोमबो गोसोआव लाखि बेखौ आंनि फिसाजोखौ अननाय दाखालामसोर बेयो सम्पद बियो बे हिसाबैनो जोङो माबाखौ हाबाखौ बन्द खालामहोयोमोन खारन हिनजावनि न'आव हाबा खालामोब्ला डाबल खरस जानोसै बिमा बिफाया बेखौ हाया गरिब बिमा बिफाया हाबाखौ खालामनो हायाना दा बेनि थाखायनो अनेक समाजाव माने प्रब्लेम जानानै फैयो बिमा बिफा हाबा खालामनो हाया सिख्ला ओरैनो थायो हाबा जालाबानो बेखौ मानो बेखौ जों रिभार्स खालामफिननांगौ आं दाबो सानो जे हाबायाव एफां जे खरस खालामो फिसाजोनि माबायाव I think that boy has to spend the money for it बेखौ दाबो सानो आङो मानो जों हाबाखौ बिदि सोलायखो दस्रा जाथिनि माबालाय इनफ्लुयेन्सआवलाय मोनसे इनफ्लुयेन्सआ थाबाय जोंनाव खिन्थु बे इनफ्लुयेन्स इज नट सार्भिं आवर पार्पास It is absolutely not serving our purpose. बेनो that spirit आ बेनोमोन दा बिसोर अनेक समाजनि खोथा दङ where आपसु can have आपसुआ अनेक समाजनि प्रब्लेमखौ दाबो माने बिसोर दबायनानै दोननो हायो मोनसेया जाबाय दायना आरो दायनि रायनाय ओरैबायदि दाबो दङ जोंनि बर'फ्रा अन्धबिश्वास दाबो दङ आंनि गामियावबो दङ आंनि निजा गामियावनो सासे मानसिया 10-12 बोसोरसो शिबनि मानसि होननानै फुजा खालामो बेखौ शिब जाबायलै शिब बा लाबाय बेखौ होननानै शिब बेमार जायोब्ला थांनोसै बेनाव डाक्टारथ' गैया बेनाव थांनोसै बेबो बदमासा मा खालामो थांखुमानानै गांसो मोननै मोनथाम बुखुना लाबोनोसै बेखौ देनोसै होनोसै मुलि होननानै एखेबारे दा जेबो गैलिया शिबबो नंला बियो दुसा गाननानै जनानै थाफैयो जों दा जेबो खालामनो रोंला दा शिब जाहैबाय बियो ओरैबायदि माने अन्धबिश्वास दङ ओंखायनो बुङो आङो प्रत्येक आं जेला रायजोफोरजों रायलायो जे सोरबा दायना बा दायनि दंब्ला आंखौ सिगां रायनायसै दस्राखौनो रायनो होनलाय आंखौ राय सिगां दे नायनि आंखौ फोथैसाय बा उदैखौ गिदिर खालामसाय होनना बुङो आङो उदै देरहोनाय दायना खालामनो बेखौ आंखौ खालामसै होननानै बे मानसिया बे 21st सेन्चुरियाव दाबो बिसास खालामो नामा दायना दायनि होननानै आरो केबल बियो बिसासा केबल आदिबासिनाव दं बर'नाव दं राभानाव दं कार्बिनाव दं दस्रानाव गैया असमियाफोरनाव गैया बाङालिफोरनाव गैया बिसोर बुजिबाय बिसोर जोंनिफ्राय एडभान्सन बिसोर खिन्थु जों दाबो बेखौ थिखांनो हायाखै अन्नाय भाबै माने एखेबारे बुथारो अन्नाय बे कार्बि आलं जे जाबाय बिसोरबो जोंबायदि कार्बिफ्राबो एकदम जाम्बा मोनसे गामियाव सानै थाफैबाय बिसि फिसाय 40 बोसोर 45 बोसोरनि गामियाव लोमजाबाय कार्बि आलंआव बारा गोबाव जायाखै 3 मासल' जादों नायखांहोबाय बिसोर सोरनोबा मानो गामिनि मानसिफ्रा लोमजाबाय थाखो ओमफ्राय बे गामियाव सासे बदमाय सिख्ला मा जाबाय गाव दुर्गा जाहैबाय बियो आं दुर्गा जन्म जाफैबाय आं बहाय बेखौ नायखांहोबाय दुर्गाखौ नायखांबाय दुर्गा बुंबाय बे गामियाव जेसेबां बेमार जादों नैबे फैनाय मानसिफ्रा गोदान मानसिफ्रा बिसोरनो खालामजोबदों दायना दायनि बिसि फिसाय नांबाय हाब्बाब गामिनि बाथ्रा जाबाय बेखौ सिथारहैनांगौ मन्दिराव लांदिनोथ' मन्दिराव लांनानै सिथारहैनोसै होनना जाहैबाय ओमफ्राय बे दुर्गा सिख्लाबो थांफासै थांफानानै जाहैबाय बियो मन्दिराव नङा बिसोरखौ न'आव लांदिनि न'आव लांनानै सिथारहैदो जाहैबाय न'आव लाबोफिनबाय बिसि फिसायखौ दिन दुपुरा बेबायदि समायावनो बेखौ बुथारथारासै पुलिसा सौहैस्लाबाखसै ओमफ्राय पुलिसा थांनानै सारा गामिनि मानसिखौ एरेस्ट खालामजोब्बाय बियो मोनसे माबा नामा बियो 21st सेन्चुरियाव बिदि ससाइटिया थानो हायो नामा जोंनियावबो बिदिनो बर' कार्बि राभा खुनु डिफारेन्स गैया खिन्थु जा कचफोर दंमोन कच जोंजों फैफानाय कच काछारि बिसोरो
बे बर'नि माबाखौ सोलायनानै सिस्टेम प्रथाखौ सोलायनानै खालामला बिदि दायना दायनिखौ गैला बिस्रा दा कचफ्रा हयथ' बेंगलि स्पिकिं जाबाय एसामिस स्पिकिं जाबाय गावसिनि भाषा गैलिया खिन्थु जोंना भाषा दं दाबो जोंनाव खिन्थु बे अन्धबिश्वासा दाबो खाराखै बेखौ खारहोनांगौ जे सेंग्रा आरो सिख्लाया बेखौ खारहोथारनांगौ खारहोथारनांगौ जे मोनसे मानसिया दायना बा दायनिखौ नायनो हायो नामा रावबो बेखौ सैज' खालामनो हाया बेखौ सानना नांगौ आरो माने अनेक माबा गामियाव जे माने घटनाफोर जायोना आसरित मोनो आङो जे आंनि गामियाबो जे ओरैबायदिमोन माने ओरैबायदि गाज्रि जे रन्जित शेखर मुसाहारिनि गामिनि मानसिफ्रा खालि मोननै खामानिल' मावनानै रायजो जायोमोन बिसोर दाउ खावनानै फाननाय नङाबा माइरं खावनानै जानाय बेनि बायदि रोङामोन जाहैबाय बिसोर बेखौल' खालामोमोन जाहैबाय खिन्थु रन्जित शेखरा गासिबो गाव साख्रि मोननानै गामिनि मानसिनो होजोब्बाय साख्रि दा राजासै बिसोर जाहैबाय अदलागुरिनि मानसिफोर होननानै बिदिनो मानो जे आं जुदि फैनो हायोब्ला बेबायदि कलेजाव फरायबाय आङो साख्रि खालामनानै शिलंआव सानाव साख्रि खालामबाय मोनायाव नाइट शिफ्टआव कलेजाव हाबो आङो ओंखाम मोनजालाबानो ओंखाम आं थांगौमानि जोब्बाय हस्टेलाव उखैनानै उन्दुनाय बेबायदि खस्थ'थ' खालामनांगौथ' आरो बे स्टुडेन्टस इउनियनखौ प्रथम आसामाव बा बेंगलाव खुनु स्टुडेन्टस इउनियन गैयामोन जोङो शिलंआव जेला फरायो 30-40 जनसो जोङो बर'फोर दङ बे बर' ओमफ्राय बै डिमासाफोरखौ लाफानानै जोङो शिलं बड' स्टुडेन्टस इउनियन बानायदों 1962आव होमबा आङो कलेजाव सेकेन्ड इयार जाहैबाय आङो होमबा शिलंआव ओमफ्राय 63आव आं प्रेसिडेन्ट जादों ओमफ्राय नामखौ सोलायदो आङो नर्थ इस्ट काछारी स्टुडेन्टस इउनियन होननानै प्रथम बर' काछारी स्टुडेन्टस इउनियना बहायनो स्थापन जादों शिलंआवनो जों बानायनाय बेखौ बेनिफ्रायसो उनाव जाफैजोबदों आसु आबसु KSU एन्ड अल सर्ट्स अफ थिंस प्रथम स्टुडेन्टस इउनियनखौ जोंनो खालामदोंमोन जोङो ओमफ्राय रमान स्क्रिप्टनोबो चेलेन्ज खालामदों जों फाइट खालामदों रमान स्क्रिप्ट जागौमानियानो आं साख्रि मोनासै आङो दस्रा जायगायाव थाङासै आङो थेवबो इनिशियेलखौ जोंनो खालामदोंमोन दा मोनाखिसै बेखौ दा हिन्दीनि खालामबाय देबनागरि स्क्रिप्टनि हयथ' सुबिदा जादों देबनागरि स्क्रिप्टआव दस्रा मानसि जे असमिया बा बेंगलि बा इंलिसखौ फरायनो हाया बिसोर फरायनो हायो बर' भाषाखौ this much understanding is there that we use the same script along with the rest of the Hindi-speaking people. So this is an advantage. बेनिफ्राय व्यक्तिगत जिबनाव आंहा दा लुबैनाय जेबो गैला जेसेबां गोजौआव थांनो हायोमोन आं थांनो नागिरदोंमोन आङो बेनिफ्राय जौसिनाव थांबाय आङो गभर्नर हिसाबै आङो जिबनावदि गभर्नर जागोन बेखौ सानाखैमोन आङो आंहा मोनसे माने जिबनाव मस्थ' गिदिर भुल खालामनाया जाबाय जे गभर्नर जाखांनानै 2014आव आं सानबाय ठीक आसे आंहा पलिटिक्सआव एक्सपिरियेन्स जायाखै दाबो पलिटिक्सनि एक्सपिरियेन्सखौ लानोसै आं सानबाय आङो इलेक्सन बारायबाय आङो एमपिनि थाखाय आंनि बिसिया बारे बारे बुंदों आंखौ why are you going to contest election you are going to be absolutely distressed it's a wrong decision बुंबाय थाबाय आंखौ don't do this one आंनि बिसिखौ मानियाखिसै आङो रावखौ माने कन्टेस्ट खालामबाय आङो जिबनाव ओरैबायदि अभिज्ञता मोनसे बियो आंनि एखेबारे खुब मोनसे दुखु मोननाय लाजिनांथावथाव अभिज्ञता बियो जे खुनु दिन जिबनाव रावनिफ्राय जेबो बियाखै आङो 1 थाखा रावनिफ्राय जेबो लायाखै आङो
10-15 हाजार मानसिनो आंनि 40 बोसोर जेला IPS आव दंमोन साख्रि होबाय आङो बर'नो बांसिन हारसा दस्रा जातिनो होजोबबाय आङो हयथ' मास्ट बि एबाउट 15-20,000 पेरामिलिटारि बोसोराव दै बे BLT नि मानसिफोर जेला माबायो सारेन्डार खालामो CRP BSF ITBP CISF आव साख्रि होनाया आंसो बे समाव आं DG BSF मोन बे समाव ओमफ्राय बे बर'फ्रा माने आसरित धरननि माने बर'फ्रा मोनसे ग्रुप 100 जना बेसेबा BLT नि बिसोरखौ ट्रेनिंआव फाथायहरबाय चुराचान्दपुराव एफाबां गलमान नङा बे समाव ट्रेनिं टु पुलिसनि ट्रेनिं एसे फिट जानांगौ एसे बोलोगोरा जानांगौ फोरोङो बिसोरखौ आंबो एसे IPS अफिसार हिसाबै जोंबो खालामदों बिदिखौ एक्सारसाइज खालामनांगौ ड्रिल खालामनांगौ 100 जना बेसेबा खुदियाफ्रा खारबोबाय ट्रेनिंखौ माबा लाबानो सरासनस्रा थांनाय न'आव खारबोनो थाबैबाय ओमफ्राय बिसोरखौ सनदन हाग्रामा मोना मन्थ्रि बिसोरखौ खिथाहरबाय आङो दै नोंसिनि मानसिफ्रा मा जाखो खारबोबाय अफमाना असनमान बे होननानै फाथायहरफिनबाय बिसोर हमै हमै बे खारनाय मानसिफोरखौ खायफा थांथारसै बे खस्थ' खालामनो हायो फैथारो जे साख्रि मोनबाय मोजां बेखौ दा बै नै आंनि बे इलेक्सन कन्टेस्ट खालामनाया बे समाव जे आं थांनानै बियो मग भट दिबा माने बेखौनो लाजिबाय आङो खुनु दिन जिबनाव रावनिफ्रायबो जेबो बियाखै आङो खुनु दिन जिबनाव आंनि सिगाङाव रावबो आंखौ आंनि सिगाङाव फैनानै बुंनो हायाखै जे सार नोंनो थाखा नांगौ नामा जों घुस होनोसै होननानै सानै हादाम जे होनो नागिरोमोन जोनानै हरनो नागिरदों बिसोर जोखारनानै केवल बहायल' नङा इभेन इन केरेला when I was IG DIG केरेला वजिरामोन जेरावखि साख्रि मावोमोन आङो खुनु दिन खुनु मानसिनिफ्राय थाइसेबो थाखा लायाखै आङो फ्रि आं जेसेबां साख्रि होनो हादों बा जे सुबिदा होदों फ्रि खिन्थु नैबे इलेक्सनाव बियै नांबाय आङो आरो बिसोर मा बियो उल्था थांनिफ्राय थाखा बियो खोनाबाय खुनु इलेक्सन गैला आजिखालि थाखा सारा एखेबारे खुनु इलेक्सन गैया केवल मोननै मोनथाम स्टेटआव जेराव भटार्सफ्रानोखि खुब हजाग लाइक केरेलायाव खुनु केन्डिडेटआ थाखा बिनो हाया जै थाखा बिगोन इमिडिएटलि मिडियायाव प्रसार जागोन बियो खिन्थु जेराव दङ बे थाखा बिनाया जि अपमान मोनबाय आङो हाब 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 बे मानसिखौ आं जुदि साख्रि दंब्ला बेखौ जोखारनानै हरगौमोन आङो ओंखायनो समाय समाय आङो जेला मिटिं फिसा फिसा मिटिं खालामहैयोमोन आङो गिदिर मिटिंथ' खालामनो हाया आंहा थाखा गैया बारे बारे बुंदों आङो ओइ আপুনি যদি মোক ভোট নিদিয়ে মোৰ একো আপত্তি নাই কিন্তু টকা মই নিদিওঁ মোৰ টকাও নাই থাকিলেও মই নিদিওঁ ना बर'खौ बुंदों आङो थाखा दाबि आंनाव दस्रानाव बि नोंसोर होआब्ला होआ नाङा आं नोंसिनि भटखौ नाङा माने असम्भब गाज्रि अभिज्ञता मोनदों आङो बेखौ जोङो आरो बे दिननिफ्राय सानबाय आङो आंनो पलिटिक्सखौ नाङा पलिटिक्स आंनि थाखाय नङा माने लाजिथावथाव मोनसे एक्सपिरियेन्स बेखौ खालामनो नाङामोन बे मोनसे आंना रिग्रेट जिबनाव मोनसे रिग्रेट दं हा बेनि बाहेरै रिग्रेट गैया खुब खस्थ' खालामनानै फैबाय आङो जिबनाव जेनि जे बिदोंमोन बेनो बांसिन मोनबाय आङो जेबो नाङा आंनो आरो रिग्रेटआ अनुतापआ बेनो बै इलेक्सनाव मानो कन्टेस्ट खालामखाङो लासिं सिंनो मस्थ'नो मानसिनाव भट बिनाय मागिहैनाय आरो बिदि सानो ओइ थाखा फैबाय जोंनाव होननानै आरो मोनसे मस्थ' दुखु खोथाया बर' सेंग्राफ्रानो आंखौ थगायसिनदों जे मानसिखौ साख्रि होदों आङो बिसोरबो फैनानै माने थाखा लांफैदों आंनो सार जों ओरैबायदि मावनोसै ओरैबायदि मोनसै बिसास खालामना हरबाय आङो एसे जे माबाखौ खालामनांगौ बे पस्टार टस्टारखौ लगायनांगौ लगाया ओरैनो क'क्राझारनिफ्राय 12 जन 15 जन सेंग्राफोर स्टुडेन्टफोर फैनानै मोनाबिलियाव फैयो सानफ्रोमबो थाखा बिलाङो उनाव जेला आं एनकुयारि खालामो आं मिथिबाय आंनिफ्राय जि थाखा लांबाय बे बदमासफ्रा मा खालामो हटेलनि रुम लानानै जौ बायनानै दाउ बेदर
लाबोनानै लोंनानै बेलासियाव लोंनानै बहाय थायो केम्पेइना फाय थांदोंमोनलाय बिदिसो आं सानदों माब्रै बिदि जाखो बर' सेंग्राफोरनि माबालाय कान्दफ्रालाय होननानै मानो बेखौ संस्कारखौ मारै खालामबावनो इट इज करापसन नङा होमबा जे थाखा होनानै भट बायनाया घुस नङा होमबा बियो इट इज ए घुस बेनिफ्राय आराम्भ जायो जोंनि करापसना गतिके प्रथम बन्द खालामनांगौआ जोङो बे लेभेलावनो बन्द खालामनांगौ सोर रायजोफोर बेनो जे गोबाव जोरबाय आङो 80 बोसोर ओंखायनो आजिखालि एसे खमबो खालामबाय आङो बाहेरायाव थांनाया खिन्थु जेरावनाखि माबा बिदि मोजां माबा मोनो आङो इनभाइटेसन मोनो बेवहाय आंहा खुनु प्रब्लेम गैया हेल्थनि प्रब्लेम गैया हेल्थ लाकिलि भाग्य मोजां हेल्थ हिसाबै खुब दाबो मोजाङैनो दं आङो आंहा दा प्रब्लेम गैया दाबो ओमफ्राय गेजेराव बोसोरनै सिगां नैबे लेखाखौ लिरदों आङो इंराजिनि लेखा बुरन्जि केवल बर'निल' बुरन्जि नङा बियो गतै आसामनि बुरन्जि आहमफोरनि खासिफोरनि जयन्तियाफोरनि गार'फोरनि मरानफोरनि सनवालफोरनि मेचफोरनि गासैनिबो बे हिस्ट्रि बियो बर'नि बर'ना बांसिनानो दङ फट'सो लांनानै दा बेखौ सोरबा जुदि बर' माबाया राइटारा बर'आव अनुबाद खालामनो हायोब्ला समाजनि अनेक गिदिर खोथा जागोन बियो दिपेन बर'निखौ अनुबाद खालामनानै बर'नि जुदि पाब्लिश खालामनो हायोब्ला अनेक गिदिर जागोन बियो अनेक गिदिर खोथा जागोन बियो अनेक खोथा मिथिगोन आरो बेनिफ्राय मोनसेया नैबे लेखाखौ दिनै लाबोफादों आङो बे प्रथम साफायनाया खननै साफायबाय बे जोबनोसै खम गांनै गांथामल' दंसै दा बेखौ दिपेननो होलांसै आङो आबसुनि थाखाय आरो दिपेनखौ रिकुवेस्ट खालामबाय आङो जे आबसु जेसेबां दं नोंसिना केन्द्रफोर बहाय डिस्ट्रिबिउट खालामनो बे निउ एडिसना जेब्ला फैगोन जिखुनु हामासाव फैगोन मोजां अर्डार मोनोब्ला नैबेखौ फर्मालि बेनो होनोसै आङो दिपेना प्रमिस खालामबाय हो जोङो कपि लागोन बुरजानो आरो बेनिफ्राय बेखौ होगोन दिपेन आंनि थाखाय पार्सनेलि आङो मोना बहाय हयथ' बे पाब्लिशारनाव थाङो आंनो पाब्लिशाराव हयथ' गांसे लेखायाव 10 थाखा बा 15 थाखा होयो जेबो नङा बे आंनि थाखाय खिन्थु बे सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा फरायोब्ला मोजां मोनसे बियो संस्कारनि मोनसे स्पिरिट फैगोन बेनो आंनि इन्ट्रेस्टआ जे समाज संस्कारखौ खालामनो हानायनि मोनसे स्पिरिट फैगोन ओमफ्राय जोंनि बुरन्जिया मा जों बबेनिफ्राय फैया जों माबायदि मानसि जोंहा जोंनि एनसियेन्ट फुरानायाव जों मा खालामो बेखौ मिथिनाय बियो बे बुरन्जिखौ मिथिब्लासो मानसिया पेट्रियट जानो हायो देशप्रेमि जानोब्ला प्रथम बुरन्जि फरायनांगौ बेनो धन्यबाद बुरजा बुंबाय आङो धन्यबाद गोजोन्थों खेबसे गोबार सारनि थाखाय आखाइ खबनानै होनांगौ सारा गावनि जिउआव 15निफ्राय 20,000 बर'जों लोगोसे आसामनि थागिबि फिसाफोरनो साख्रि होनायनि थाखाय BSFनि DG जाना थानाय समाव आरो उनाव NSC